गौमा बे सुबुं गौमानि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो हास्थायदों जे जोंनि बे बिटिसि ओनसोलाव बिपिएफआ आरो थानाय नंला बियो रोखा जाबाय दिनै जोङो सोलायनांगौनि थाखाय सुबुं गौमा जोङो बे मुसलपुर जिल्लानि सिङाव थानाय बरबरियाव जोङो बे हाबाफारिखौ जोङो लादों दिनै बेवहाय जोङो मोननै हाबाफारि लादों फुंनि बाहागोआव जोङो लाइमोनफोरखौ लानानै मोनसे सावरायनाय हाबाफारि जोङो लादों आरो बे हाबाफारियाव जोंनि इउपिपिएल दोलोनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' साराबो जोंजों बाहागो लाफादों आरो बे लाइमोनफोरनि जे जथुमा बे जथुमायाव हाजार हाजार गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय गोबां बेबादि सोलोंथाइ लानाय बा बेबादि एजुकेटेड इयुथ्सफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो जोङो मोनसे सावरायदों जे फैबाय थानाय समाव इउपिपिएलआ सरकार दायोब्ला जोङो लाइमोनफोरनि जे समस्या बिसेसकरि जे निबुनुवा समस्या बै निबुनुवा समस्याफोरखौ जोङो समाधान खालामनो थाखाय इउपिपिएलआ जोङो नाजागोन आरो जोङो खामानि मावगोन बे मोनसे बाहागो आरो नैथि हाबाफारि हिसाबै जोङो बे बरबरियावनो जोङो मोनसे हाबाफारि लादों बे जाबाय सोलायनांगौनि थाखाय मोनसे सुबुं गौमा जे सुबुं गौमायावनोखि दिनै हाजार हाजार मानसिफ्रा मोनफ्रोमबो हारि माहारिनिफ्राय बेवहाय बाहागो लाफैदों आरो बे बाहागो लानायनि गेजेरजों जोङो बेखौनो रोखा बुंनो हायो जे दिनै बाक्सा जिल्लायाव बिपिएफआ कुनु मोनसे समस्थियाव देरहानो हानायनि क्षमता गैला बा बेबादि स्थिति गैला बाक्सा जिल्ला हिसाबै जोंनाव जे 11टा समस्ति दङ बे 11टा समस्तियावबो जोङो इउपिपिएलआ देरहासार जानो जोङो हासिगोन नंगौ थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ बा हाग्रामा महिलारि बिथाङा लाइमोनफोरनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय कुनु मोनसे बेबादि हाबाफारि लायाखै बिथाङा जों लाइमोनफोरखौ इयुथ केम्पआव दोननानै बाहायनायनि अनगा बिथाङा कुनु मोनसे बेबादि लाइमोनफोरनि उन जोलैखौ बा लाइमोनफोरखौ लानानै कुनु मोनसे बेबादि मोजां खामानि मावनायखौ जोङो नुवाखै जायनि थाखाय जोङो बुंबाय थादों जे जों लाइमोनफ्रा जोङो सांग्रां जानांगोन आरो सांग्रां जानायनि गेजेरजोंनो जोङो सोलायनांगौनि थाखाय मोनसे मोजां खुंथायखौ लाबोनो थाखाय जोङो खामानि मावनांगोन मानोना जोङो जोंनि खामानि मावनायनि गेजेरजोंसो जोङो मोनसे मोजां सरकारखौ लाबोनो हागोन आरो इउपिपिएलआ जोङो पावाराव फैयोब्ला जोङो जोंनि बे लाइमोनफोरनि जे समस्या जे आनएमप्लयमेन्ट इस्यु जे निबुनुवा समस्या बै आनएमप्लयमेन्ट इस्युखौ जोङो फोजोबस्रांनो थाखाय जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सारा बुंबाय थादों जे जोङो बोसोराव 1 लाखनिबो बारा लाइमोनफोरखौ लानानै जोङो बेबादि थांनानै थानायनि राहा लामाफोरखौ जोङो खालामनानै होगोन बावैसो सिगां डक्टर रंजालि बिथांमोना दैदेननायाव मोनसे मानसिखौ मोसौ बानायनानै हालेवनाय गोबां ससियेल मिडियायाव ससियेल जाबाय थादों नाथाय बियो माबोरै बे जोबोद दुखुनांथाव जोङो आब' अनजालि दैमारिखौ जोङो सासे गोरों आइजो हिसाबै जोङो गनायोमोन किन्तु बिथांनि जे कार्यकलाप नैबे थांनाय मास मोनसेनि गेजेराव जोङो जे बिथांनि माखासे स्पिच होनाय बा बिथांनि जे माखासे बेबादि मेल मिटिंफ्राव माने भाषण लाखिनाय जोङो नुदों जे बिथाङा माने प्रलबननि थाखायनो बा प्रलबनाव गोग्लैनानै दिनै बिथाङा गावनि जे रोंगौथि दंमोन बेखौबो बावनो हमबाय आरो दिनै देरहानांगौनि सार्थआव बिथाङा जेमन तेमन बेबादि स्पिच होगासिनो दङ बिथांमोनाव कुनु मोनसे भिजन गैया जास्ट माने ओरैनो मा होनो बेखौ फैसा खामायनांगौनि थाखायसो जोङो बिथांखौ बिपिएफआव थांदों जोङो सानो मानोना बिथाङा जुदि बिटिआर एकर्डखौ जुदि गनायोमोनब्ला बा जे सुक्तिखौनोखि गावनिनो आंगो बिदा एनडिएफबिनि जे फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि बिथाङानो बे बिटिआर सुक्तियाव सासे सागानकारि आब' अनजालि दैमारिया जुदि गोथौयै जुदि सिन्था खालामनायमोनबा बिथाङा मालाबाबो बिपिएफआव जइन जानाय नङामोन आरो बेबादि बिपिएफनि जानानै खामानि मावनाय नङामोन जोङो बेखौ सानो किन्तु दिनै आब' अनजालिया
थाखा फैसानि लबावनो बेबायदि BPF आव हाबैबाय जोङो बेखौ बुंनो हायो। नंगौ जे थांनाय 17 बोसोराव BPF आ जोंनि मिडिया बा रिपर्टार्सफोरनि थाखाय खुनु मोनसे बेबायदि जौगाथायनि खामानि बा बिथांमोनखौ थांनानै थानांगौनि थाखाय खुनु मोनसे राहा लामा खालामनानै होआखै। खिन्थु जोंना मानगोनां आफादगिरि सारा अलरेडि बुंखाबाय जे जोङो रिपर्टार्सफोरनि थाखायबो जोङो आसनि लागोन आरो बेयो जोंना अलरेडि जोंनि इलेक्सन मेनिफेस्ट'आव दंखायो। बट माने पर्टेलानो जा जिखुनुआनो जा जोङो बुंदों एस ए हल मिडिया हिसाबैनो जे दङ जोङो बिथांमोननि थाखाय जोङो आसनि लागोन।